सानोलै बे गोरोंफ्रा बे अन्थायाथ' मासे अन्थाइ बिखा जाखोब्रा ओरैनोबा खोब लोगो फरिखा समावबा जेबोखौनो खोन्थायाब्रा सानो लोगो जायखौ जायो बिनो जिबौ मोसौ नङा मैसो सोबबा जों गांसो गानो गोसोम गस्ला गोसोआ हले साफा नांगौबाल' मोजां नाङाबाथाय दाय गोदासे भाई जलमाल खायै जायासे भाई भात खायै साइकेलनिफ्राय दाय आरो बाइकनिफ्राय खार आलो गोजोन संसार मोनबा गंसे DSLR सेनिफ्राय जि आरो जिनिफ्राय जौ बाइकआ लादोखौ लोंहैनोसै जौ आच्छा नोंनोमोन ना अमा राजानि फिसालाया नंगौ होनबा मा बुंगोनथाय मा होननाय जादों बेलाय मोजाङै खोन्थानोबा खोन्था नों अमा राजानि फिसाला नंगौना नङा नंनायालाय नंगौमोन आच्छा होमबाथ' मायाव बुलु बुला अफिसाव मानोब्रा बुलु बुला अफिसावथ' बुनोल'सो लाङोना मानसिफोरखौ औ नोंखौ बुनोनो लांगोन जों मानि थाखाय आंलाय मा दाय मावखो आंथ' जेबो दायखौनो मावाखै आरो आं रावनिबो दायखौनो मावा दाय मावाखै पापसो मावदों पाप आंलाय माला पाप मावखोब्रा आं दिनैसो पापखौनो सिनाया बोरै पापखौ मावनांगौ जाखोब्रा रं नाम्बारसो लोगो मोनबाय नामाब्रा बारा सावलन जानो हागौथ' बुलु बुला अफिसाव थौ माबार मानि थाखाय थां नोंसा नंपेट पाप खामानि मावदों बेनिखायनो नोङो बुलु बुला अफिसाव जोंजों थांफानांगौ आरो बुजानांगौ आफाया दाय मावदों आफाखौ साजा होब्रा आंखौ नङाना आफायालाय मा पाप दाय मावखोब्रा मावदों बियो रायजोनि मानसिफोरखौ थगायदों कन्ट्रेक्टर थिकादार गिदिर गिदिरनिफ्राय फैसा लादों नोंसा नंफाया बिराद गाज्रि खामानि मावो बेनिखायनो नोंसा नंफानि साजाखौ नोंनो लानांगौ आफाया दाय मावनाय साजाखौ आंलाय मानो लानांगौब्रा मानो लाया बिफानि सम्पतिखौ फिसालाया मोनोबा बिफानि पाप खामानि मावनायखौबो फिसालाया भुगिनांगौ मा खोथा बुंनाय जादोंब्रा जों आफानि साजाखौ आं लानांगौ माथो नोंफानि सम्पतिखौबो नों देनां लाखागोन बेनिखायनो नोंफानि साजाखौबो नों लानांगौ होमबालाय आं बिफानि सम्पतिखौनो लाया आरो बिफाया आंनो जेबोखौनो होआ आं बाइक मोनसे लानायखौबो EMI जोंसो लादों जानला माला बुंफैयोब्रा माबा मोनसे प्रब्लेम जादों जोंहानि आफाखौ बुंहैदोंब्रा जायब्रा थ' खारनोसै आयाव खारबायसो माथो हौलाय न'सिम नायग्लांनि दे बिदिब्ला नोंसोरबो न'आव थांदो जोंबो खामानियाव थांनोसै जागोन दे जाथि अके बिदिबालाय जों बिदाय लाथ'नोसै जागोन दे बाय बाय पापावै माथो थफिरामसो मा खबरहाय थफिराम मा खबरसो होननानै सोंदों नोंसोर आंनि बिखा बिख्लोआव जेंसि थुब्रेना होनानै बिदिसो सोंदों नोंसोर जोंलाय माला नोंनि बिखा बिख्लोआव जेंसि सुनानै होखोसै जेंसिफोरखौथ' ना फिसिनाय फुख्रियावसो गारलानानै दोनो बिदिनो खालामबाय नोंसोर आंनि गोसोखौ आंनि गोसो सिंनि फिलिंसखौ नोंसोर ओंखारहोनोनो होला आंनि गोसो गोरबो सायाव नोंसोर जेंसि खुबैलानानै दोनबाय जेंसि राननानै दोनबाय जानला माला बुंलाबायोहाय थफिराम नोंनि गोसोआवलाय जोंलाय मानो जेंसि सोनानै होनांगौ मानो होआखै मानो होआखै इसिबां अननो लुगैयो आं नोंसोरखौ इसिबां आलो आलो दोननो सानो आं नोंसोरखौ गैया रावबो आंनि अननायखौनो लानो नागिरा मानो नों मानसिखौनो आं बोरैबा आंगायल'ल'सो नुखायो नुनायावनो मा होनखो मा आंगायल' नुथारो आं नुनायावनो बेनिखायनो आं नोंखौ मोजांखौनो मोननो लुगैया आच्छा बै साननैसो समाव माखौ इसिबां मोजां मोननायमोन नोंलाय लाजियाबो नोङो बे एखे समावनो नों सानै सिख्लाखौ गोसो थोनाया थफिराम नों बेलेग सिख्लाफोरखौ चान्स लादो जोंखौ नङा नों बुंबानो आं मानिगोन नामा हा गोदाननि दाहोना बायदि मोनदों नामा नोंसोर आंखौ हा गोदाननि दाहोना बायदि मोनदों नामा नोंखौलाय मानो हा गोदाननि दाहोना बायदि मोननांगौ दे थफिराम होमबालाय मानोथो नोंसोरो आंखौ गावसोरनि मथे बायदि सोलिजानो लुगैयो आं नोंसोरखौ बिराद मोजां साजायनानै दोनगोनब्रा आंनि न'आव मिथिबाय आरो आंनाव मा दं मा गैया नोंसोर मानो आंखौ गोसो थोआ बे गन बायदि थेफा सेंग्राफोरजों नोंसोर बेरायबाय थायो जोंलाय सोरजों बेरायदों दे मेगन गैया आंनाव मेगन गैया आंनाव मा नोंसोर आंनाव मेगन गैया सानदों नामा दासो नोंसोरखौ माथो आङो दानसोरां आरो जाथिजों नुदों बे सेंग्रा सानैजों नोंसोर बहा थांनायमोनलाय बहा गोमानानै थाहैनाय नोंसोर नोंलाय बहा गोमानानै थाहैदोंसै बेरायहैदोंमोन ना नोंसोरो शिलं गुवाहाटि थांदोंमोन ना जानला माला बुंलाबायनाय थफिराम बेरायहैदों ना नोंसोरो हौवाफोरजों शिलं थांदों ना नोंसोरो मेघालय थांदों ना नोंसोर थाङाखै माथो थाङाखैना दासो माथो गारिजों दोननानै थांनायखौ नुदों आं नोंसोरखौ बे लावथि बायदि सेंग्राफोरा जाथि मोना बे दानसोरां मोना सोर जाथिनि सोर दानसोरांनि नोंसोर सानैया बुंलाय एसे आंबो रोखा मिन्थिनि सोर सासे सोरनि खोन्था सोर सासेया सोरनि नोंनोलाय मानो नांगौसै आच्छा थांमारदोंसो नोंसोर नों दानो खोन्थागोन आं नों दानो आरो फामे नोंखौबो नोंबोनो खोन्थागोन आं नोंबोनो खोन्थाबानो जाबाय नोंनि खोथाखौ रावबो लाखायाबो थां नों बायदि फौसुलिया मानसिनि खोथाखौ रावबो खोनासंखाया मा होनखो आंखौ फौसुलिया माथो आच्छा आंखौ फौसुलिया होनदों नोंसोर फौसुलिया नोंजों रायलायबाय थालाहाय जों थौदो दावदै ओइ दावदै नोंनि बिखबखौ मालाबा बुख्रुबजोबगोन आं आरो फामे नोंनि बिलाइखौबो बोफ्लेजोबगोन बेसेबां फामे बायदि दावदांदां बारनानै थायो नायनि आंबो साला
बिसोरबायदि सिख्लाफोरा आंखौ नायस'नियावनो आंहा दिनै बेफोरबायदि अबस्था आरो नै बावगारदोंसो आंहाबो बाथरि हैनो गोनां आंहा फफिरामा हाबा जाला होननानै बिदि बाथरि होनानै लाबाबोथ' सिख्लाफोरा आंखौ मा सानगोनलै आरो सेंग्राफोरा आंखौ मा सानगोन बिनिखायनो आं ददे मेदामखौनो लानोसै सोमोन्दोआव मा जायो आं जेबो मिथिला ददे मेदामखौनो ट्राइ खालामबाय थानोसै आं अहो नै माथो ददे मेदामा रसि मिनिफ्लाना थानो र' मोखांखौ हेलौ ददे लामायावलाय मानो थाथेलाबायदों मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि आंगो गामिनि सिनायथि बे लामाजों फैयो अराय ददे मेदामा ओमफ्रायलाय माथो जाखो माथो जानो माने जानायानो जोबो नामाब्रा जेब्लानिफ्राय नोंखौ लोगो मोनजेनदों नोंखौ नुजेनदों आंनि गोसो गोरबोआ एसेबां ख्लाब ख्लाब मोनबाय थादों मानि थाखाय ना समफ्ल'फ्रासो खामानि होला मानो खामानि होआ जानांगौ जाखो बुंनो थाङोब्ला आंनि देहानि गासैबो अंगफोरानो थिगैनो दंजोबो आच्छा बेफोरखौ बाद होथ'दो ददे फैगोन देवबाराव नों एसे फ्रि दङ नामाब्रा बेरायनो थांगोन दै जोंहा आंहा गथ'फोरनि पेपार नायनांगौ ओइ बेफोरखौनो नामा नायगोनब्रा नायगोन हराव नायना सानाव बेरायगोन ना गोसो जायोब्ला आंबो पेपारखौ नायफागोनब्रा नाङाहाय आंहा फिसालाफोरनि जि जोम सुनांगौ फिसाला माने बेलाय आब'नि फिसाला एन्टनिअ मोना ओइ इमान गिदिर सेंग्राफोरनि जिखौनो सुना होगोन नामा औ आं सुनानै मोजां मोनो आंनिखौबो सुगोन नामाब्रा मानि थाखाय माने बुजिदोब्रा बुजिदो आंनि गोसो गोरबोआ नोंनि थाखाय ख्लाब जाबाय थायो नोंखौ अराय सम हास्थायबाय थायो सोमोन्दोखौ मिथिना मिथिया आं नोंनि बिमादैसो जायो नोंनि बिमानि बिनानावसो आं हट आं क्लिअपेट्राखौ आंनि बिमा बायदि मोनालै क्लिअपेट्राया आंनि बिफानि हिनजावसोब्रा बेजों आंहा जेबो लोब्बा गैया आंहा नोंजोंसो लोब्बा दं नोंखौसो गोसो थोयो आं थुइ नोंनि गोसो थोनाया वाइला खुदैसो मुजुलाना गालांजाबाय माथो आंलाय मा जाबावगोन आंनि खाफाला माथो दुखुथिया जिउसो जाबायलै होद गाबनो गोसो दंबाबो गाबलालै आं जियानो जाया मानो माबा मोनसेथ' जाखागोन आंनि जिउआवबो आंहा फोथायनाय दं थ' बिनि सिगां हाफांनो मोनसे निउस हैनोसै आं दिनै आं आंनि मेगनजों मा नुदों बिसोरखौ जरा शिलं थांनाय ना हाफांनो थांनानै खोन्थाहैनोसै आं ओइ हाफां आं फैगासिनो मानोबा फैदोंमोन नों जोंहानाव फै जिरायफै माबालै जोंहानि न' सिनियानो जोबना होबायनो बेनिखायनो नोंसानाव लांनो फैदों आं जागोन दे दसे जिरायनानै थाथ' ओइ दुलुर माथो थरल'सो दुलुरालाय आंखौ नुनायाव सिकिउरिटि बायदि नुयो नामाब्रा आयु मानो जादोंहाय ओमफ्राय मानोथो सोंदों दुलुरा बहा दं होननानै आयु माबायदि गथ' नोंलाय नंगौ आरो नों आंनि गेदेरसिन नामा आंसो नोंनि गेदेर नोंनिख्रुइ जौसिन जाबावगोनसो आं जौसिन जाबानो नों आंनि गेदेर जागोन नामा गथ' नों आंनि उन्दैसो ओमफ्राय बोरो दुलुरा मानो नांगौ आयु माबायदि गथ'हाय बे दुलुर दङ ना गैया दङ खोमा ओमफ्राय नोंलाय मा खालामनो फैदों दुलुर मोननाव सिनि लांनो फैदों आं सिनि लांनो फैदों न'आव रावबो गैया होमबा सिनि लांनो फैदों आं सिनि नेगासिनो होमबालाय सोरथो होफैगोन नोंनो सिनिखौ दुलुर ओइ गथ' माइसि दुस्थ'हाय नों बुंबा आं मानिगोन नामा आंनि दुस्थ'खौ आंसो मिथिगौ रावबो मिथिया नै थरल' सिनिया थेंक इउ ओइ थरल' दुलुर दं होनना मिथिनानैबो नों आंनो मोजाङै खोन्थायाखैना मानो मोजां खोन्थायाखै नों आंनो अभद्र गियान गैयाना नोंनि खर'आव आंनि खर'आव गियान थानाङा खानायसो थानांगौमोन नाथाय आं खानायखौ लानो बायो बिराद डिस्टार्ब मोनो बाय बाय दुलुर संख्रिखौ इसेबां मोजां गिफ्ट बानायना हरनायनि थाखाय थेंक इउ दे जेबो नङा माइसो गाजु गथ' बियो मोजां सोंनायावबो मोजां फिननाय होबावा मा जानायमोन माबाहाय नोंखौ सोंदोंमोन आं दुलुर दङ ना गैया होननानै मिथिया होनलायबावो गथ'आ एसे बोरैबायानो बियो गाव गोसो जाबाल' मोजां रिप्लाय होयो मालाबा बुगोनसो आं बेखौ ओमफ्राय मानोबा फैदोंमोन नोङो आंना एमाव राजानि थाखाय फैदों आयौ मानोसै मानो होनोब्ला एमाव राजाजों आं मोजाङै लोगोखौनो हमलायनो मोनाना फैगोन देवबाराव लोगो हमलायगोन दे जोंहा बै गोदान पार्कआव बेवहाय नोंबो थांफानांगौ आंजों ओमफ्राय नोंना जोंहानि न'आव थांनानै जोंहानि आइनि सिगाङाव बुंनांगौ लेखा मोनसे बायनो दङ होननानै बुंबानो जाबाय ओमफ्राय जोंहानि आइनि सिगाङाव बुं फावगारिखौ लांफानि होननानै आयौ आंहासो रायजाबालाय उनाव राया आं नोंखौ रायनो होआना होमबाबो आं गिनाय मोनो
गिनाङा दे आं दं नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना प्लिज आंखौ हेफाजाब होदो ना नोंनि बयफ्रेन्डआ एमाव राजाया जाबाय होमबा औ एमाव राजायासो रावनोबो खोन्थानाङा दे खोन्थाया दे आं जानला मानला खोन्थाग्रा मानसि नङा आंनि सायाव फोथायनाय गैयाबा आंखौ लिंनोबो नाङा दे सरि ऐ क्या बोलती तू नहीं पाली क्या मैं बोलूं हे गोसाई लानोबा लानो बुं लायाबा लाया होननानै बुंदोब्रा मा आंनि खामानिनि टाइमफोराव डिस्टार्ब खालामफैयोब्रा बाथामिस कास्टमारखौ बिदि बुङो आयो बुंनायालाय बुङाब्रा आंबो मिथियोब्रा होमबाबो नों लागोन लाया जाबाय थाबा जायाना नोंनो बादामालिखौ नांमारगौना नांमारा बुंदो नाङा जायो नामा नांगौखायनोथ' नोंनाव लांफैदों आयो आंसो मिथिगौ दा हाथरखि नुजालायनाय जाबाय आंहा गस्लायानो गैला बेनिखायनो नोंनाव बादामालि लांनो फैदों आयो हे गसाय हाथरखि नुलायलायनाय नोङो गस्ला फेन गाननानै दङ होमबा दुखुनांथाव बाथ्राना आरो हाथरखियाल' नुजानाय नङाना बिदिबा अखाफोराबो सोरखिनो हागौना बेनिखायनो गांसे मोजां ब्रेन्डनिखौ लानानै थांदो अबेसे आंनि बादामालिफोरा गासिबो ब्रेन्डेड गोजा गांसे बाखि हर होनदों बाखि बिबाबो होआबायनि फैसाखौ मोना जाजानो गिदों नामा बाय हे गसाय मोना जाजानो गियाबा जायो नामा ब्रा दानि जुगाव फैसासोमोन मिथिबाय पैसा मासिं गैयो पैसा होनलायलायनायखौ मेथाइखौ खोनायाखै होमबा बालि उनाव होगोन ना खालि फैसाल' जाबाय थानाङा बाय जायाबा जायोलै दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय फैसासो गासैबो मिथिबाय यो मासांगा फैसा ये थासांगा फैसा वो मासांगा थासांगा फैसा यो होनलायलायथारनाय मिथिबाय बिदिसो जाजोब्बाय आरो आं बादामालिखौ नोंनोबो बाखि हरोबा बैनोबो बाखि हरोबा आंहा माथो बाखि दखान जागोनब्रा ओमफ्राय मा थानांगौ आंना फैसाया ना आंबो बेलेग दखानफोराव थांनानै बाखि जाहैनांसिगौ बानलु दखानाव थांनानै बानलु बाखि माइरं दखानाव थांनानै माइरं बाखि थाव दखानाव थांनानै थाव बाखि ना दखानाव थांनानै ना बाखि जौ दखानाव थांनानै जौ बाखि बेफोरबायदि जानांसिगौ नामाब्रा आंबो नोंलाय जौ दखानाव बाखि खालामखायो माथो है खालामाब्रा खालामालै आं बाखिखौनो खालामा आं दाना गोदोथ' खालामोमोन ना बिदिनो आंबो गोदो बाखि खालामामोन आरो दा बाखि दोननोसै उनावहाय आंनो बम्ब्र'आ फैसा मोनबा नोंनो होफैगोन बम्ब्र'ना खामानियानो बारा मोजां जायाखैनो बिदि हिसाबै आं नोंनो बादामालिखौ बाखि हरनो हायालै दावसो देलाय गाज्रि दामोन बाथामि नों गाज्रि मोननाङा होनबा आं मोनालासिनो थागोन आरो मोनबाय आङो नों आंनो बादामालिखौ हरगोन ना हरा आंहा गाननो गैला मिथिबाय सिङाव जेबो गाननो गैला हाथरखि नुजाजोब्बाय बिदि बुंनानै इमसनेल दा खालामब्रा आं हरनाया आं फैसा दोनसो मेन मिथिबाय फैसा दोनसो मेन बाथामिस नोंनि दखानखौ अर सावगोन आं देलाय नायनि माबायदि आंनि दखानाव अर सावो नायनि आं नोंनि बे बाहादुरिखौ उस्तादि देखायदों ना उस्तादि नांगौ ना नाङा नांगौ बादामालिखौ बाथामिस माबायदि लोखिजानाय हिनजावफ्रा बेलाय मालायनि दखानाव होनायनि दादागिरि सावनो होनलायबावो माबा मोनसे जाबा बेखौनो हमथारगोन आंनि दखाना लकसान जाबा बेखौनो हमगोन